बिपिएफआ 17 बोसोराव जौ लोंनानैसो डिसिसन लायो। दा इउकिपिएलआ फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। खुलुमबाय, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, बिपिएफआ 17 बोसोराव जौ लोंनानैसो डिसिसन लायोमोन। दा इउकिपिएलआ फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिना लानो हागोन। रायजोफोर, गुबै आपडेटआव थांनायनि सिगां नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लागोन। 2020नि जि बड' पिस एकर्ड बे गोरोबथानि 3.1 निफ्राय जागायनानै 10.2 सिम जिखिनि जोंनि दफाफोर दङ बिनि सायाव कमप्लिट रिभिउ मिटिं जायो आरो बे रिभिउ मिटिंआ प्राय 1.5 घन्टा 6:30 बाजारनिफ्राय 8 बाजासिम सोलिदों। गाहायै बे डिस्कासननि गेजेरजों जि 41 आरो 19 60खान गामि मैया फाइनाल अर्डार WBD डिपार्टमेन्ट आरो दाख्लैबावै GAD डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबाय राज्यपालनि नटिफिकेसना बे 60खाना कमप्लिट जाबाय। एनादार जोंनियाव 628 गामि दंबावो। 305 माने एफआरसि भिलेज आरो माखासे रेभिनिउ भिलेज आरो माखासे जोंहा माने फरेस्ट भिलेज लोगोसे बिटिआरनि खोलाहा दरं, कामरुप, नलबारि, बरपेटा, बङाइगाव, धुबुरी बे खोलाहा 94 डिसपुटेड 2003नि BLT एकर्डनि समाव जे 95 डिसपुटेड दंमोन बिनिनो 94 जोङो सेलेक्ट खालामदों। मोनसे गामियाव अलरेडि हाबखाबाय। दा बेखिनि टटेल 628खौ जोङो जमा होनानै एनादार जि माने इनक्लुजननि जि खामानि बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों खावलायदों। बिथाङा मोननैसो टेकनिकेल उसुबिदानि बाथ्रा बुंदों, टेकनिकेल माने मेटारनि बाथ्रा बुंदों, उसुबिदानि नङा। आरो बे टेकनिकेल मेटारखौ रिजल्भ खालामनायनि गेजेरजों पलिटिकेल लेभेलाव मानगोनां जयन्त मल्ल बरुवा आरो पीयुष हाजरिका बे सानैनो दायित्वखौ न्यस्त खालामदों। बिनि गेजेरजों गामि सोनायनि प्रक्रियाखौ कन्टिनिउ खालाम होननानै बुंदों। आरो जों कुनु कारनाव जोङो माने लेहेम जानायखौ जोङो माने कुनु कारनाव लुबैया, स्पिड आप जानांगौ। बेजों लोगोसे जोंहा 60खान समस्ति बारायनांगौनि बेलायाव WBD डिपार्टमेन्ट, हम डिपार्टमेन्ट, गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बिथांमोना लिरहरबाय आरो बे 60खान माने एक्सपानसन अफ माने सिट एन्ड डिलिमिटेसन अफ माने बिटिआर बेखौ खालामनायनि उनाव आल्टिमेटलि बिटिआर काउन्सिला मोनसे मर्यादा मोनगोन। दा बेजों लोगोसे माखासे बेयाव दफा दंबावोमोन कार्बि आंलंनि इस्यु, बेखौ रिजल्भ खालामनायनि फाइनाल स्टेजाव दङ होननानै बिथाङा बुंदों। हम मिनिस्टार अमित शाह बिथांजों रायज्लायदों, कार्बि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां बिथांजों रायज्लायदों, माखासे कार्बि लिडार सिनियर लिडारफोरजों बिथाङा सावरायदों होननानै जोंनो फोरमायदों। 5.3आव जोंहा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर, बिश्वनाथ, हजाय, कार्बि आंलं आरो गवालपारानि बर'फोरनि हा हु मोननायनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो डिटेल डिसकास खालामदों आरो बेखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै बुंदों। NGT नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेलाव दिलीप नाथ बिथाङा केस होनानै दोनदों, खिन्थु होनायनि खामानिया कन्टिनिउ जागोन। आरो बिश्वनाथआव 1719 जि लास्ट स्टेज दङ बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय डिसिखौ चिफ सेक्रेटारिनि गेजेरजों रायज्लायनो खावलायदों आरो सनितपुराव जेसेबां हायो 1300 दंबावो बेखौ होनो थाखाय बिथाङा डाइरेक्सन होदों। फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि जि समस्ति डिलिमिटेसन आरो गामि नटिफिकेसन बे बेलायाव राभासन काउन्सिलाव एसे जेंना नुजादों। बेनि थाखाय आरसु एबसु जयेन्ट डिसकासन खालामनायनि खोथाखौ मैया सिद्धान्त लानाय जादों आरो बिथाङा टंकेश्वर राभाजोंबो डिसकास खालामगोन होननानै बुंदों। एमिकेबल सल्युसनखौ जों लुबैदों जाहाथे बर'नि अधिकार, राभानि अधिकारा बेयाव इन्टेक्ट थायो, ट्राइबेलनि अधिकारा। दा बे गासै खोथाखौ रायज्लायनायनि उनावबो 6.3 बिटिआरनि सुक्ति बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङमोन, कलेजखौ 10 खान खालामबाय, कलेजआ दंबावो, हाई सेकेन्डारि, हाई स्कुल, LP, ME दङ। जों बुंदों जे ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव 2023आव जि मेटारखौ बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन, हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारिखौ खालामनानै
LPME खौ खालामहैनायनि बाथ्रा बेखौ कारजकरि खालामनो थाखाय बिथांखौ खावलायदों बिथाङा बुंदों जे कारजकरिखौ खालामगोन किन्तु एसे फेस मेनाराव लांगोन होननानै बुंदों आरो 2025 नि मार्च दानाव आसाम नाङैनो प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट मोनसे सरकारा लाबोनायनि थाखाय परिकल्पना खालामदों होननानैबो जोंनो फोरमायदों दा जोंनिया जाबाय निट बेस आरो एकर्डनि बेसआव खालामनांगौ NDB नि रिलेटेड इस्यु दङमोन 592 परियाला मार्टियार परियाला एक्सग्रेसिया मोनबाय 628 मार्टियार परियालनि एक्सग्रेसियानि थाखाय दायो मोनसे रेडिमेड लिस्ट खालामबावदों हिरेननाथ बिथाङा आरो बेखौ एबसु NDB जों बिथाङा सावरायबावनानै फाइनाल स्टेजाव हरगोन फाइनान्सआव हरगोन आरो बेनि उनाव मार्टियार परियाला 5 लाख थाखा 628 मोनग्रोगोन बेनि उनाव रिमेनिं जिखिनि दङ बे मेटारखौ लानानै गभर्नमेन्टआ फल' आप खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों जेलाव थानाय NDB सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि बाथ्राखौ जों दाबि दैखांदों NIA नि 60 जन बिथांमोननि केसखौ दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनायनि खोथाखौ जों दाबि दैखांदों गिबि मन्थ्रिया खोब बिनि सायाव गुरुत्व होनानै जुडिशियेल मेटारब्लाबो गभर्नमेन्टआ माबायदि सलुसन लाबोनो हायो बिनि थाखाय होम डिपार्टमेन्टजों रायलायनानै NIA जों रायलायनानै बिनि समाधाननि लामा दिहुनगोन होननानै बिथाङा फोरमायबाय भुटाननिफ्राय सा 6 रिसेन्टलि गबाय आरो बे बेलायाव भारत सरकार आसाम सरकार गिबि मन्थ्रि नखर मन्थ्रि प्रधान मन्थ्रिखौ जों धन्यबाद होनांगोन BTR चिफ प्रमद बर' बिथाङाबो बिनि सायाव खामानि मावदों किन्तु नेपालाव सासे दंबावो मैयानि रायलायनायाव नेपालनि मेटारखौबो जिहेतु बिनि जि भार्डिक्ट होदोंमोन बिनि सायाव माने जि मोनसे टाइमलाइन बियो अलरेडि जोबखासिगोन दा बे जोबखांनायनि उनावनो गाव माने गनायनि लामाया क्लियार जाखाबाय दा बेखौ थेवबो गभर्नमेन्टआ टेकआप खालामगोन बेखौ बुंदों नागालेण्डआव अरुणाचलाव मेघालयआव वेस्ट बेंगलाव जेसेबां केस दङ सामन वारेन्ट जिखिनि फैनाय बे मेटारखौ लानानै मैया चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे बेयाव थानाय केसफोरखौ माबायदि उइथड्र खालामनो हायो बा माबायदि सलुसन खालामनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायनि बाथ्राखौ मैया स्पष्टयै रायलायदों 678 लास्ट फेजनि माने जायफोर ट्रेन केडार जायफोर माने सिनियर मोस्ट केडार लिडार बिथांमोननि रिहेबिलिटेसना फाइनान्सआव दङ अलरेडि एप्रुभेल जाबाय डिसेम्बरनि सिगां बिथांमोना 4 लाख थाखाखौ मोनगोन होननानै मैया CMआ क्लियारलि जोंनो बुंबाय आद्रा थानाय जिखिनि जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिखौ समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिया गावनो दायित्व लादों आरो गोख्रैनो रायलायफिनगोन होननानै खोथा होदों मैयानि रायलायनाया माने जथेस्थ गुरुत्वपूर्ण आरो जथेस्थ फ्रुइटफुल होननानै जोङो बुंनो हायो माखासे टेकनिकेल मेटार दङ बे मेटारफोरखौ पलिटिकेल लेभेलाव रिजल्भ खालामनांगोन आरो गावबो बेखौ खोथाखौ स्पष्ट बुंदों दा रन्जन दैमारि आरो जर्ज बर' अजय बसुमतारी खर्गेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ बख'नांगौनि बेलायाव एबसुनिफ्राय सा 6 रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे स्पेसियेलि जोङो लिस्ट साबमिट खालामदों जेराव 15 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर बिथांमोना अलरेडि जेलाव दङ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों NIA कर्टआव गोदान ट्रायल जाबाय थानायखौ बन्द खालामनो थाखाय जोङो होदों दा बेखायनो गिबि मन्थ्रिया एबसुजों सावरायखांनायनि उनाव NDB बिथांमोनखौबो लेंहरदों बिथांमोनजोंबो सावरायदों आरो बे रायलायनायाव गिबि मन्थ्रिया जोंखौबो थानो होदों एखेलोगो जोङो जयेन्टलि जिहेतु एकर्ड मेटार जोङो जयेन्टलि गिबि मन्थ्रिखौ प्रेसार खालामदों मिजिंथियो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव प्राय जोङो फोजोबहैनो थाखाय जोङो नाजादों आरो डेभेलपमेन्टेल पेकेज इन्स्टिटिउसनेल जिखिनि मेटार गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट BTR काउन्सिल आसाम सरकार आरो भारत सरकार बे एप्रुभेल होनांगौ DPR बानायनांगौ कनसालटेन्सि खालामनांगौ डनार मिनिस्ट्रिनो हरनांगौ मिनिस्ट्रि अफ इडुकेसननो हरनांगौ स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगौ बे खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट सोलिगासिनो आरो बे गभर्नमेन्टनि पार्ट दा बेखायनो जों सानो जे एकर्डनि जिखिनि मेटारफोर दङ जोंनि काउन्सिलखौ मर अट'नमि मर पावार एन्ड फांसन मर क्षमता गोनां खालामनांगौनि थाखाय नै विन्टार सेसननि जि पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव 125th एमेन्डमेन्ट कन्स्टिटिउसन जि एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 फाइनेन्स कमिसन दानाय आदार रिलेटेड मेटार बेखौ पास खालामनाया जोंनि मेन थांखि आरो बे पास जायोबा BTR काउन्सिल रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा रायजोफोर दाना फैदो BTR नि EM रन्जित बसुमतारी बिथाङा बे समाव
खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथिनाय भिडिअ क्लिप्सखौबो जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय। बेयो बिथांनि राव मानोना बिजेपि हिसाबै जोङो जुदि मानव गेदेर नखर मन्त्रि जोंनि अमित शाह बिथां मानव गेदेर गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बर' हारिखौ ओरैबायदि आशीर्बाद होदों बिथांमोना बेवहाय मालाबाबो हस्तक्षेप खालामाखै। मोनसे खोन्थाया बेनो एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो। बे एलायन्सनि मोनसे धोरोमखा बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव सोरबा अपोजिसननि मानसिफ्रा हयथ' राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबा मोनसे बुंनो हागौ बेखौ जोङो एसेबां गोरोस गोग्लैयाखै। जोङो जा खामानि मावदों नोंथाङा साननानै नाय बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय। बिथांमोननि BPFनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों। खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटार जों खोनांनाय नङामोन। आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बायध' जायामोन। गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40टा समस्तियाव जाजोबलांगोन। जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव बेनि अनगायैबो हा-हुनि जेंना 2,20,000 न'खरनो जोङो हा-हुनि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। 2,20,000 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन। 17 बोसोर ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय। गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ। बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन। जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। सार उफ्रा बिसायख'थिनि उफ्रा बिसायख'थियावहा बावैसोनो स्टेट गभर्नमेन्ट इलेक्सन कमिसनारा डिक्लेयार होनाय लोगो लोगोनो जोंनिफ्रायबो डिक्लेयार जागोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो बे डिक्लेरेसन